लोगोफोर दिनै कलेजाव थांनो ओंखारलायबाय नै लोगोफोर मैयाथ' थांनाय जायासै मैयाहाय बेस्थ'मोन आरो ओमफ्राय दिनै थांसै दाखालि थांदोंमोन अखाया गैलालाय कलेज खुलिनायानो दा साइकेलखौबो नैबेबो जायालाय लोगोफोर नै जाया आरोना लोगोफोर बेयो ओरैनोसो जाबाय आरोना बै गंसे दंसाबो हिर' आं सालायग्रा बिसोमोन आरोना आंनि पार्सनेल माने भिडिअ खालामग्रा साइकेला गोजान गोजान थांग्राया बेखौ दा सालायला आरोना नैबेखौ लांसै नै लोगोफोर नैबे गंसे दंजाबो सालायग्रा गोदो बाबा सालायग्रा बेखौ लांसै आरोना बेबो थिग नङा नै दाखालिसो बानायबोदों माने सेनानै गलाबाय थायो बै 180आथ' जाखाला बेखौ लांसै आरोना उफाय गैया माला गारि बायनो हागोन आयै गारि गैयाबानो जाला आजिखालि साइकेल सालायलांबाथाय मानसिफ्रा मिनिखायोसो नोंगौ साइकेल सालायबा मिनिसो मानसिफ्रा गावनो बुंनाय साइकेला आयै असेसबा जायो फुननाय जायासै लोगोफोरनाय खामसाव खुमसावसो जाबाय माने गरम नालाय ओंखायनो पाउडारफोरबो फुनजाया क्रिमबो फुनजाया ओरैबायदि जायोना नोंथांमोना माने साननो हागौ टाइबो गानाखै माबा गानाखै होननानै बुंनो हागौ आरोना एक्सुवेलि लोगोफोर जोंना टाइया मोननो थांगासिनो माने टाइयानो गैया आरोना माने साननैनि गेजेराव मोनसिगोन आरोना नोंथांमोना साननो हागौ गरमबो नालाय बोथोराबो बिरादनो मोनसिगोन आरोना साननैनि गेजेरावनो टाइखौ फुरा रावबो गैखाया आरोना जोंनि लोगोफोर जोंहा एकदमबारे बहा थांजोबखो साइकेला जाथाय साइकेला जादों गैया एसेबो खुलुमनांलायगौ कलेजाव थांनायाबो दा थांसै लोगोफोर बेग लाबाय पाउडारखौथ' फुनखाया लाबाय एकदमबारे आथिं आखाइबो सुनो मोनासै दुगैनोबो मोनासै गैया नै गैया जाया लाबायसै ओरैनो न' सोर नेगोन दे ओमफ्राय जेनेबा न' सोर नेगोन आयौ लोगोफोर बेसेबांबा गोबाव समावसो कलेजलै लोगोफोर बेटायाव इसोर राजा हट बाबा फैसा लाबोखै लाङा जा निकाल लाउडे हट इसेल' बेसेबां लाया बे बेसेबां लाया फैहांजोब्बाय नै कलेजाव लोगोफोर हर जाखोबा बुं टाइमा 8टा कलेजाव फैयो आरोना नोगोर गोमोनै बोरमाया नै ना मेथाइ दंबा होगौमोनला आरो नोंहालाय मोनजायाथ' नै गोमोन बोरमाया सावथाल गथ'फ्रा बिराद मेथाइ जाफैयो आरोना स्कुलनिफ्राय स्कुलाथ' लोगोफोर बैयावनो नालाय बिराद सेल जाफैयो आरोना ओमफ्राय जिरायनानै बावनो जाफैयो आरो जोङो बावनो जाफैयो नै बे जायगायाव साइकेल बायस्रा दोनफैयो आरोना बाव जिरायो नै बेंसिबो दं ओमफ्राय दखाना नै बावनो सेल जायो आरो दखाना मोनसेल' लालाय दखान खाथियावहाय ओमफ्राय बैयाव स्कुलालाय माने बैयाव पार्कआ गोजान जायो नालाय एसे लोगोफोर बिराद सेल जायो आरोखि ना बावहाय नै फैयो आरो जायो सेल आरोना मालाय बिराद खामायबाय थायो बावनो ओमफ्राय न'आनो आरोना बिसिना मालाय दखानदारना बावनो बिराद सेल जायो नै सावथाल हिनजावफ्रा बिराद जायो आरोना मेथाइ जायो मालाय हरनो नागिरदों आरोना बेसेबां लाबोनांगौ 20 थाखानि मेथाइ लायनो नागिरदों आं बेयाव बेसेबां बेलाय गुरलाब थाखाफ्रानो फंबायना बिराद दामि ना फंबाय थाखाफ्रा नै फंबायना मालाय दामि जासिखायोल' नै लोगोफोर फैसाफ्रा नै फंबायना बरिया खालामनानै गलांबावबाय जासिखायोल' ना गांसे लानो नामा जाजोबलांगोन नामा नोंलाय दिनैलाय बिराद गला फैसा लाबायो दै लाबोलायबो ना जासिनायल' गलासो बेबो फाग्लासो आंनावथ' 10 थाखाबो थाथायखायालाय गैयानो खुलिब्रा आयौ जाफैसिखायल' फंबायमोना नै मालाय दखानाव नों सौरा फंबाय हरैल'लै फंबायमोन मेथाइ जासिलायबाय नामा बेगजाम होलाय दे फंबायमोन बेगजाम खोनाबाय बेगजाम होदे फंबायमोन फाइनाल जाबाय नामा फाइनाल जाबाय नामा होनदों फंबाय
हो आयौ नाहरगासिनो माने मानसिफ्रा मालाय ओरैबादि नायसिगोन जानाय लोंनायल' खालाय आयौ फाइनाल जायाखै कहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना आयै गथ' मा होनदों नोङो गोख्रै बेजामो फंबाय नोङो बेजामो दे आजा आंखौ मा होना नों भिडिअ खालामनायखौ फंबाय बेजामो दे आजा सोर हायो दे आं दा दसथा हरगोन नै बे बिस्कुट हरगोन आङो बेजामो दे आजा दे बेजामो दे एक बार दिथ' भाई एग्जाम दिथ' एक बार मन्दिर दिथ' दे दुरा पाठसालाखौ बहानिफ्राय फैबाय आरो ना ओमफ्राय जोंनाथ' दखाना बावनोखा बै स्कुला बेनो लोगोफोर पार्कआव हाई सेकेन्डारि स्कुल ओमफ्राय नैबे हासु फैग्रा आरो ना बाव हासु जायो माने पार्कआव क्लाब आरो ना बावहाय लोगोफोर मोनसे क्लाब दंमोन बावहाय बल जोग्रा वान दे जोग्रा आरो बोरमा जाग्रा दा जाला बे न'आहाय न' मानसिफ्रा ना बावसाले आरोलै नै मालाय आयौ मालाय जरा जरा नै आसोलफ्रा